खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ गुवाहाटी नोगोरमानि कलाक्षेत्रआव जोङो जानुवारि दान 2023 मायथाइनि 7, 8 आरो 9 बे अक्ट'आव खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। जों दिनै बिनिनो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दादों। एबारनि जि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि बानजायग्रा जिल्ला महरै 9 जिल्ला बिथांमोनहा थागोन। गुवाहाटी नोगोरमा, खोला कामरुप, कामरुप रुरेल आरो नलबारि बे 9 जिल्लाया आसामनि खना खनला थानाय जि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथिफोर बिथांमोनखौ बानजायनो थाखाय जोंनि 9थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै आबुङै मोनसे बानजाय आफाद दाफुंबाय। बे बानजाय आफादनि जोङो आफादगिरि महरै मोननो हादों रमेन्द्र नारायण कलिता मानगोनां बिथाङा नैबे गुवाहाटीनि सासे MLA। बिथाङा आफादगिरि महरै बे बोसोरारि जथुम्मानि थागोन। मावफुं आफादगिरि महरै जोङो बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानगोनां मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथांखौ लानानै गाहाय नेहाथारि हिसाबै गुवाहाटीनिनो सासे गोख्रों मावथि मुस्रि बाबुल बर' बिथांखौ लानानै जों दाफुंदों। लेङाइ आफादगिरि महरै जोङो सुभाष बर', मानगोनां दशरथ बर' बिथाङाबो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा। लोगोसेयै सेक्रेटारि महरै जोङो मानगोनां प्रणब बर' बिथाङाबो BKWSनि EM, मानगोनां जयकान्त बर' बिथाङाबो BKWSनि सासे मावफुं सोद्रोमा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुवाहाटी जिल्लानि मानगोनां आफादगिरि अनजालु बसुमतारी बिथाङा नेहाथारि महरै थागोन। आरो बिनि अनगायैबो प्रबिन ब्रह्म मानगोनां बिथाङा जोंजों नेहाथारि महरै थागोन। दा बे रोखोमै जोङो दिनै बानजाय आफादखौ गाहाय कमिटिखौ जोङो दानानै लाबाय। जों आसा खालामदों इयुननि समाव जोङो गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि जि जथुम्मा बे जथुम्माखौ जाफुंनायाव जाहाथे मदद होयो। जिहेतु गुवाहाटी नोगोरमाया अन्यान्य बोसोरनिख्रुइ साबसिनै खुंफुंनो होननानै दिनै खोब गाजा गोमजायै बानजाय आफादखौ दादों। जों मेरु आफादनिफ्राय गासैबो जिल्लानि दैदेनगिरि आरो जिल्लाफ्राव थानाय गासैबो आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै बानजाय आफाद दानायाव जोंजों मदद होनायनि थाखाय जोंनिफ्राय जोङो साबायखर जासिदों। শ্রদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্টৰ আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম চলি আছে। যিসকলে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ এতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ। আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছ ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামবোৰ সমাধান কৰি ল'ব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ সমাধান কৰিবলৈ অসুবিধা হৈছে তেনেহ'লে আপুনি কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত ৱাৰ্ড কমিছনাৰৰ কাৰ্যালয়লৈ গৈ প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মখন সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিত হৈ যোগাযোগ কৰিবও পাৰিব। আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰা হৈছে।